हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दानिया आसाम टेट स्पेसियेल 2026 नि जिहेतु जानो गोनां दा बेयावहाय पेपार 1 नि एनवायरनमेन्टेल स्टाडिज जिहेतु दङ बेनि सायाव लाबोनाय जादों आरो बेयाव नुनाय जादों नोंथांमोनहा नैबे गावन पन्चायत बे गावन पन्चायतनिफ्राय लानाय जादों नैबे गावन पन्चायतनि मोनसे आयदा बियो मानो होनबा गावन पन्चायतनिफ्राय एकदम कुइसन मोनसे नङा मोननै फैखाथारो बाखिनि बे माखासे आवार नेबरिं स्टेट्स बेफोर माबा माबिफोरा बारा फैबावनोसो नागिरा नाथाय गावन पन्चायतनिफ्राय मोनसे बा मोननैया थाथारगोन खिथाथारगोन माने एभ्रि इयार बेनिफ्राय फैबाय थायो बेखायनो बेखौ नोंथांमोननि थाखाय लाबोग्रोनाय जादों दा बेनिफ्राय नायदो फारि फारियै दा बेयाव दङ पन्चायत खान्थि पन्चायती राज एबा पन्चायत एक्ट बेनि सायाव गासैखौबो डिटेल्स नोंथांमोना मिथिगोन दा बेयाव नाय फार्स्टनिफ्राय नुदों नोंथांमोनहा भारतआव 1959 आव 2 अक्ट'बराव पन्चायत खुंथाय जागायजेनदों गोसोआव लादो फार्स्टआव माब्ला 1959 2 अक्ट'बर भारतआवनो दा बेनिफ्राय राजस्थाननि नागपुर जिल्ला बेनिफ्राय बेयाव फार्स्टआव बाहायजेनबाय नैथियाव अन्ध्र प्रदेशआव बेबायदि जागायजेननाय जादों गाव पन्चायतखौ ओमफ्राय आसामावबो जोंनाव माला फैखो दा लासैनो नुगोन बेनिफ्राय भारतआव 73rd संबिजिर सोदांनायनि गेजेरजों 1992 मायथाइयाव पन्चायत खान्थिखौ संबिजिराव सोनाय जादों होनदों अब्ला 1992 मायथाइयाव संबिजिराव सोसननाय जाबाय पन्चायत राज एक्टखौ एबा पन्चायत खान्थिखौ बेखौ 73थि संबिजिर सोदांनायाव 73rd एमेन्डमेन्टआव बेनिफ्राय दङ नोंथांमोना नाय आसामाव पन्चायत खान्थिया मोनथाम दङनो मोनबेसे 3 टायार होनना बुंदों मोनबेसे टायार दङ मावा 3 टायार बेफोर जाबाय गामिनि पन्चायतनो आनसलिक एबा ब्लक पन्चायत बेनिफ्राय मोनसेया जिल्ला एबा डिस्ट्रिक्ट पन्चायत होनदों दा आसामनि बागैनो जोंनाव फैगोन बेखायनो आसामनिखौ गोसोआव लादो रुरेल पन्चायत एक्ट एबा गामियारि पन्चायत एक्टआ माला 1940 बेखौ लानो बेनिफ्राय आसामाव बे पन्चायत खान्थिखौ लाबोदोंनो अब्ला गुदि आरो गामि पन्चायत पन्चायत मोननैमोन जेरैजाय 2 टायार होनदों हठात मा होननाय जादों जेला पन्चायती राज रुरेल पन्चायत एक्ट 1940 मायथाइयाव लाबोजेननाय जादों आसामाव अब्ला 2 टायारल' मोनदों दहाय जोङो 3 टायार जेखौ मोनदों बेयाव 2 टायारल' मोनदों मोननैल' बाहागोमोन जेरै गामि आरो मानसिया गुदि बेबायदिमोन जाहैदों नामा नाथाय दानिया मा गामि आनसलिक आरो जिल्ला आनसलिकखौ ओनसोलारि एबा ब्लक लेभेलबो बुंनो हागौ दा बेबायदि जाना दङ सिगाङाव मोननैमोन होनदों बेनि उनाव 1948 मायथाइनिखौ 1959 मायथाइयाव सोदांनानै मोनथाम बाहागोआव राननाय जादों होनदों हठात 2 टायारखौ 3 टायार खालामनाया 1959 मायथाइयाव खालामदों होनदों गामि आनसलिक आरो महकुमा एबा मा होननाय जादों डिस्ट्रिक्ट एबा महकुमा बे मोनथाम बाहागोआव राननाय जादों दानिया बेनिफ्राय नायदो बेनि उनाव आसामाव 1972 आव आसाम पन्चायती राज एक्ट खालामनाय जादों होनदों 1972 मायथाइयाव आसाम पन्चायत राज एक्ट 1972 आव आरो बेनिफ्राय मा होनदों गामि महकुमा बे मोननै बाहागोआव टायार राननाय जालायबाय होनदों आरोबाव फिन 1986 मायथाइयाव आसाम पन्चायती राज एक्टखौ दाफामनानै 3 टायार खालामनाय जाबाय होनदों मा आसामावबो बेबायदिनो 1972 आव मा मोननै टायार बानायबाय बेनिफ्राय 82 आव मोनथाम टायार बानायफिनबाय होनदों जोबनायाव एबा दा 1994 मायथाइयाव आसाम पन्चायती राज एक्ट दाफामफिनो आरो बे 3 टायारानो दासिमबो सोलिबाय थायो हठात आनसलिक जिल्ला आरो गामियारि बे मोनथामा दा आथिखालाव सोलिबाय थानाया 1994 मायथाइनि पन्चायती राज एक्टनिफ्राय सोलिनाय दङ होनदों सिगाङाव जोंना बे सिगांनि हिस्ट्रि जाहैबाय माला मा खालामखो नाथाय आथिखालाव सोलिनाया 1994 मायथाइनिफ्राय दाना गामि पन्चायतनि अबजेक्टिभ्स होनना मा होननाय जादों गामि पन्चायतआव मा थायो नायदो गामि पन्चायतनि सिमाखौ रायजो सरकारा खालामोनो ओमफ्राय मोनसे पन्चायतआव 6,000निफ्राय 10,000 सा मानसि थानांगौ होनदों मोनथाम गामि लोगो नांनानै मोनसे पन्चायत जायो होनदों गामि पन्चायतनि खुंनाय समा 5 बोसोर होनदों बेनिफ्राय दान मोननैनि उन खेबसे आफाद जथुमो होनदों बेनिफ्राय मा होनबावदों मोनसे जथुमायाव गासै सोद्रोमानि 3 बाहागोनि 1 नुजाथिथारनांगौ होनदों हठात 3 बा सासे 30 साबा 10 साया माने नुजाथारनांगौ मिथिङाव जथुमनायाव दा बे खान्थिखौ मा बुंनो कुट्राम खान्थि बुंनाय जायो कुट्टराम बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय आरो नायबावदो पन्चायत खान्थि पन्चायतनि दाथायफ्रा मा होनदों आफादगिरि थायोनो फार्स्टआव ओमफ्राय लेङाइ आफादगिरि थायो प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्ट
ओमफ्राय मेम्बारफ्रा गासै 10 जन 10 थायो होन्दों। ओमफ्राय आनसलिकनि सोद्रोमायानो गामि पन्सायतनिबो सोद्रोमा जायो होन्दों। जेराव आनसलिकनि सासे मेम्बार बेबो गावन पन्सायतनिबो मेम्बार जानो हायो होन्दों। बेनिफ्राय दङ नै बालुआट राय मेहता कमिटिया भारतआव पन्सायतनि खुंथायखौ गायसनदों बुंदों। भारतआव पन्सायत खुंथाय राजखौ सोर गायसनदों होनबा नैबे बालुआट राय मेहता बे कमिटिया, बेखौ गोसोआव लादो। बेनिफ्राय भारतनि संबिजिरनि 243 दफायाव 243 दफायाव पन्सायतनि खुंथायखौ सोफानाय जादों। भारत संबिजिरनि 243 दफायाव दङ होनदों बे। बेनिफ्राय दङ नायबावदो पन्सायतखौ दानायनि थांखिया मानो राजखान्थिखौ सरासनस्रा सुबुंनो मिथिहोनायनो मोनसेया, बेखौनो डिसेन्ट्रेलाइजेसन होनना जेखौ बुंनाय जादों। पन्सायतनि सोद्रोमानि 3 बाहागोनि 1/3 आइजो जानांगौनो। अर्थात पन्सायतनि सोद्रोमाया 3 बा सासेया हिन्जाव जाथारनांगोन। 30 साबा 10 हिन्जाव जानांगोन बिदि। भारतनि गवा, छत्तीसगढ़ आरो उत्तराखन्डआव पन्सायत गैया होनदों। माबे रायजोआव पन्सायत राज गैया बेखौ नायदो। होमबा दङआ बेयाव बाखिखौ गोसोआव लानांगोन। गैयिखौ बांसिन गोसोआव लाबानो बाखिया गोनाङाव जाजोबगोन। गवायाव गैया, छत्तीसगढ़ आरो उत्तराखन्डआव गैया होनदों। बेनिफ्राय आसामाव गासै 2002 गामि 2202 गामि पन्सायत दङनो। बेनिफ्राय 21था जिल्ला परिषद दङनो। नाथाय बिटिसि ओनसोलाव गैया, जोंना बे भिसिडिसिआनो बिटिसि ओनसोलनिया भिसिडिसिआ, बेखौ गोसोआव लादो। बेनिफ्राय नायदो आसामाव 3:1 एबा 3 बाहागोनि 1 आइजो रिजार्भेसन जानांगौ होनदों। बेबो मेम्बारनिफ्राय लानानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासिबो 3:1 साथामनिफ्राय सासे। दहायसो बुंखादों गोजौआवबो बिदिनो साथामाव सासेया हिन्जाव मानसि जानांगोन होनदों। गाव पन्सायतआ ST SCनि थाखाय 33% रिजार्भ जायो होनदों। मेम्बारफोरानो जा मायानो जा बेखौ ST आरो SCनि थाखाय सिडुल ट्राइब सिडुल कास्टनि थाखाय 33% रिजार्भ थानांगौ होनदों। बेखौबो सोंनो हागौ। आरबान सेल्फ गभर्नमेन्टआ बेयो 3 टायारनि दं होनदों। आरबाननि थाखाय गावन पन्सायतनिया टाउन कमिटि, मिउनिसिपाल आरो मिउनिसिपाल कर्प'रेसन। दा बे 3 बाहागो। बे गावन पन्सायत बायदि जिहेतु जोंना टाउनाव थायो, बे टाउननिखौ नोंथांमोननोबो होफानाय जादों जे टाउन कमिटिया मोनसे, मिउनिसिपाल बर्ड मोनसे आरो मिउनिसिपाल कर्प'रेसन थायो होनदों। बे 3 बाहागो। दा अब्ला बेफोरनिफ्रायनो कमन गोलैनो हागौ। नोंथांमोननि थाखाय गोनांखौ फ्राय सोजोबनाय जाबाय। बेनिफ्राय कमन गोलैयोबाथ' लाखि जाहैबाय। मानो होनबा बेनिफ्रायनो थांनाय 19आव फैनायाबो बेयावनो हाबनानै दङ आरो 21आवबो फैदोंमोन। गोसोआव गैला बबे मोनसेयामोन, नाथाय बेबायदि फैयो आरो। दा बेखिनिमोन। अब्ला लोगोफोर बेखौ नोंथांमोननि थाखाय लाबोबाय। गुबुन UP सेक्सननि आरो बड' ग्रामारनि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक दं। आसाम टेट एग्जाम बे, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय बर' रावखान्थि होननाय। बे मोननै प्लेलिस्टआव थांनानै नाय, होमबा नुनो मोनजोबनाय जागोन फारि फारि। मानो होनबा 2021नि जों सिलेबासजोंनो 90% 80%आनो गोरोबखायो। दा बे जेसेबां हायो लाबोनो नाजाबावगोन। माने समनि आंखाल जिहेतु, ओंखायनो हास्लाबा जागासिनो जायो। शेयार खालामनानै हो गुबुनफोरनोबो, जाहाथे बयबो हायो। गोजोन्थों।